हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे ब्लग भिडिअ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ थ' लोगोफोर दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां जोङो दायो थांगासिनो दङ मोनसे गोदान डेस्टिनेशनाव थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो मिथिगोन जोङो बबेहाय थांगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय थ' जोङो थांगासिनो दङ दायो अन दा वे जेसिबि गंसे फैदो दा साइड होनो थाखाय जायगाया माने एसे खम आरोना लामाया फिसा आरो हाजो जायगा नालाय हाजो एरिया थ' जों जेसिबिखौ पार खालामबाय ओमफ्राय रायलायनोसै थ' ग एन्ड थांगासिनो दङ जोङो जारबारि गेजेर गेजेर थ' नोंथांमोना नायलांबाय था जोङो थांगासिनो दं नैबे सिगाङाव मायाबा सक मोनदों मोनसे नायलांबाय था नोंथांमोना सिदा बड'लेण्ड थ' जोङो थांगासिनो दं नोंथांमोना नायलांबायल' था मबाइलाव नाव जनानैनो मबाइलावनो आरामसे आं दिन्थिलांजोबगोन नोंथांमोनखौ गासैखौबो थ' हेल' हाय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय आं नोंथांमोना दिन्थिलांनो नाजाबाय थागोन थ' थांगासिनो दं आरोना जों लामाया फिसा जालांगासिनो दङ जेसेबां फैदों एसेबांनो फिसा जालांगासिनो दङ लामाया खोनादोंना आं बुंनायखौ जों सानै फैदों मा सालायदों आं सोंदों सफैबाय आरो 1 किल'मिटार बारा गोजान गैलिया जोंनि डेस्टिनेशनाव ओमफ्राय जोङो थांगासिनो दङ लामाया माने माबा मोनबाय आरोना पाका लामानिफ्राय जोङो मेन रडनिफ्राय बारख्लायबाय लकेल लामा बेयो थ' दै मोनदों ओमफ्राय थांगासिनो दङ बिदिनो हाजो सेर सेर थांगासिनो दङ जा मोजां जाखादों बोथोरा आयौलै माने बोथोराबो ओरैबायदि मोजां दिनै माने मा बुंगोन आरोना नै एकदम बरिया स्राय स्राय दै बोहैबोदों स्राय स्राय दैसा बोहैबोदों हाजोनिफ्राय हायेनसिम बै हाजो सेर सेर जों फैगासिनो दङ आरो माने खाथियाव लामा सेर सेर बिराद मोजां माने दै बोहैबोयो दै बिराद मोजां बै हाजोआव नुहुरो नोंखौ साया माया वाव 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 मजा वाव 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 मजा मजा बरिया हाजो सेर सेर रावबो गैया only for you and me Take the next right, then you will arrive at your destination. हागोन फाय बरिया दैसा हेल' लोगोफोर फाइनेलि जोङो जोंनि डेस्टिनेशनाव सफैबाय आरो नोंथांमोनखौ नैबे बड'लेण्ड हेरिटेज मा एग्र' र' गासै मोजां नायफिननांगोन आङो नैबे जों फैनाय माने डेस्टिनेशनाव हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे ब्लग भिडिअ बरायबाय फाइनेलि जोङो जोंनि डेस्टिनेशनाव सफैबाय जोङो बारा गोबाव गैलिया मोननो थाखाय जोङो नै खाथिथाराव सफैबाय आरो जोङो दायो बेवहाय नैबेखौ बारगोन ओमफ्राय आङो माने थाबायनानै बारग्रोबाय आरोना थ' जोंनि डेस्टिनेशनाव जोङो सफैबाय बारा गोजान गैला बेनिफ्राय अबेजे सेन्देल गाननाया मोजां मार दैया गुबुंले फैदों थ' बाइकआ फार जानोसै बैलाय ओमफ्राय फैनानै गोजोननाय मोनदों आरोना थ'
नायलांनोसै नोंथांमोननोबो दिन्थिनो माबायदि हायो दिन्थिलांनोसै नङा होमबा लोगोफोर